Hi guys, good evening. गोजोन मोनाबिलि दिनैनि 9 अक्ट'बर मोनाबिलियाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों जोंनि बिएम सेटआप चेनेलाव लाइभ बानायनाय थाबाय जाय मानसिफ्रा दायो लाइभ नायो स' बिथांमोना आंजों जइन जानानै थाबाय थानो हागौ आं दिनै नोंथांमोनजों लाइभ जानायनि जाहोना जाहैबाय कि जों गाबोनहाय बे पि बसुमतारी आरो एस बसुमतारीखौ लायनो थाखाय बेंगलरसिम थांगोन माने बिरलांगोन आरोना स' जों फ्लाइट टिकेटनि खौ दानखाजोबखाबाय आं बेखौथ' नोंनो खोन्थाबाय आरो जों बेवहाय दायो फ्लाइट टिकेटखौ प्रिन्ट खालामबाय आरोना दायो फ्लाइट टिकेटखौ प्रिन्ट खालामनानै गासिबो लाबोजोब्बाय बेवहाय आलदा आलदा जाबाय मानो होनबा फैसानि प्रब्लेमावहाय जोङो आलदा आलदा खालामनो गोनां जाबाय फार्स्टआवहाय नैबेयो दानजादोंमोन बेयो सानै फार्स्टआव थांनाया माने ओजोंहाय थांनाय बेंगलराव सानै थांनायनि बे दानजादोंमोन बेवहाय बे मोनसे फेज जाबाय बे मोनसे आरो बिनि गेजेरावहाय नैबेयो सोमखोर बियो नैबे सोमखोरा बियो मोननै जाबाय मानो होनोब्ला माने बेजों मोननै जाबाय आरोना थांनायावहाय मोननै जाबाय सोमखोरनिखौ उनावसो दाननो हादों नालाय फैसानि प्रब्लेम जानानै फैसायासो उनाव फैदों नालाय ओमफ्राय बिनि गेजेराव बे उनावहाय जाबाय आरो लोगोसे नैबे खेबसेनो बेयावहाय माने जोंहा बेवहाय साब्रै आरोना साब्रै दं सोमखोरनिखौ जों बेयाव खेबसेनो खालामखाबाय ओमफ्राय बिनि गेजेराव नैबेयावहाय जोङो साब्रैनि दं आरोना स' जों बेवहाय मोनथाम बाहागो जाबाय आरोना दायो टिकेट आरोना थांनायनि फैनायनि बेवहाय आरोना ओमफ्राय नैबे बे जाबाय अर्डार लेटार आं बेखौ नोंथांमोननो मोनसे भिडिअ बानायनानै खोन्थाखाबाय नामा दायो जों बेंगलराव थांनानै गासै खोथाफोरखौ नोंथांमोननो इनफर्म खालामजोबगोन माखासे सुबुंफोरा बुंदों कि आदा नों मोनसे भिडिअ बानाय ब्लगिं सिस्टेम बेखौथ' आं बानायखायोआनो बारु लोगो लोगोनो आं आपल'ड खालामनो हानाय नङा बेसो बाथ्राया बाट आं बानायनानै बेखौ दोननानै बिनि उनावहाय एडिट खालामगोन आरोना ओमफ्राय बिनि उनावहाय आङो आपल'ड खालामगोन अनलि प्रकाश नार्जारियाव ब्लग भिडिअ दै बेयावथ' जों अनलि स्पेसियेल बा माबा मोनसे वार्ड माबा मोनसे पाब्लिश खालामनो गोनांबा माबा मोनसे निउस बायदि सिस्टेम फोसावनो गोनांब्ला जों बे बिएम सेटआप चेनेलखौ चुज खालामो आपल'ड खालामनो बाट जुदि ब्लगिं सिस्टेम बानायोब्ला बेखौ जों प्रकाश नार्जारि इउटुब चेनेल जोंहा एक्सट्रा दंखायो स' जों बेखौ चुज खालामगोन आरोना बेवहाय जों आपल'डखौ खालामगोन आरो ओमफ्राय मोनसे खोथाया बेनोखि जों गाबोन थांग्रोमोनानो जों बेवहाय बिसोरखौ लोगो मोननाय नङा समफोरथ' देवबार जासिगोन नालाय गाबोनथ' सुनिबार ओमफ्राय लोगोसे नेक्स्टआवहाय मा जाबाय समबार खालिबो मोननाय नङा होनदों मंगलबार खालि लोगो मोनगोन बायदि होनदों बाट खोथाया जाहैबाय कि जों थांनानै होजाय क्वारेन्टाइन थायोब्ला बिसोरथ' जोंखौ लोगो हमनाय नङाना बिसोरथ' जोंखौ बिट खालामहोनाय नङाना निसो बाथ्राया खोथाया बेसो जाहैगोन आरोना ओंखायनो जों क्वारेन्टाइन थायोब्लाथाय जों बेखौ लोगो मोननाय नङा अब्ला जों 7 days क्वारेन्टाइन थानांगोन आरोना ओरैनो एखेबारे बेकाराव जों बाहेरायाव थांनो मोनगोन जों ओरैनो डक्टरनाव थांनाय मानाय बेफोरखौ खालामनो हागोन बाट स्पेसियेलि जोंना थांनाय आरो फैनायसो नङा होमबा स' बिनि गेजेराव जोंहा बिराद खहा गोनां जागोन आरोना जों माने बिसोरखौ लाबोनो हाबानो जोंहा देरहाबोबाय आरोना ओमफ्राय जोंथ' ओरैनो बाहेरायाव बिसोरथ' खोथाखौ मानिनाय नङा ना जोंथ' लोगो फैदों बिसोरथ' डाइरेक्टलि बुंखागोन नोंसोर मैया दाख्लैसो फैदों नोंसोर क्वारेन्टाइन थानांगौ बोरै फैनो मोनखो नङा होमबा बेबायदि जागोन आरोना स' आइ हप इसोरा एसे मोजाङैनो मोजां खालामगोन नङा होमबा जों थाबैनो बिसोरखौ लाबोनो हागोन आरो बिनि गेजेरावहाय जों माखासे प्लेनिं खालामदों जायफोराव नोंथांमोना खोब मदद होदों आरो जोंनि बे मिशनाव साक्सेस खालामनायाव गामि माखासे सुबुंफ्रा सेंग्राफ्रा सापर्ट खालामबोदों फरायसाफोर मानि ओंखारबोदों सापर्ट खालामनो आंनि खामानि मावनो नाजानायावहाय बर' हारिनि माखासे खामानि मावनो नाजानायावहाय सोरबा हिन्जावसायानो जा सोरबा हौवासाफोरानो जा सेंग्राफोर गथ'फोर फरायसाफोर सोरबाफोर आरो गामिनि सेंग्राफ्रानो जा सोब बयबो खौसेथि जानानै ओंखारबोदों सोरबा खनानि मादै सासे फरायनाय नङै जाम्बियानो जाया माने ओंखारबोदों मैयासो बेंटलाव थांदोंमोन आङो बिथाङा गासै 3,000 रां डनेसन हरदों बे मादैयानो मिथिबायना बे मादैया 3,000 डनेसन हरदों बिथाङा ओमफ्राय नैबे दहायो सामथायबारि बा इस्ट सामथायबारिनि डनेसना नैबे मादैनिजोंनो एसे माबा आरोना बाट बिसोर खोन्थानो होथ'वाखै मानो होनबा बेखौ खोन्थानो होथ'वाखै माने खोन्थानो होआखै आरो रिभिल खालामनो होआखै आरो आं बेखौ डाइरेक्टलि फेस टु फेस नोंथांमोननियाव बुंखादों मानो होनोब्ला बिथांमोनानो बुंदों नालाय दा आं खोन्थानो होआखै आं जुदि बानायना बुङोब्लाथ' बिसोरथ' बे भिडिअखौ नायदोंना दा बिसोरथ' अबजेक्सन हमनो हागोन स' बिसोर गावसोरनो खोन्थानो होआखै स' आं खोन्थानो हाया दायो मिथिबायना आरो बिनि गेजेरावहाय जोंनाव दायो टटेलि गासै रां दाथ' लाइभ जाबाय नालाय आं खोन्थानो हाला बाट आं स्क्रिनशट खालामनानै नेक्स्ट भिडिअआवहाय बेखौ स्क्रिनशट खालामनानै दोननोसै आरोना जों सानदों बिसोर गथ'फोरनो जोङो फैनानै आग्लायना होयोब्ला जों एसे एनै रांफोरखौ जोङो जेसेबांखिनि हायो जों बेखौ होगोन ओमफ्राय बिनि गेजेराव फरायनाय लिरनायनि माखासे जों बिनि सायावहाय आरोना नायनानै ओमफ्राय थांनानै जों गथ'फोरनि गाननाय जोमनायफोरखौ नोजोर होगोन बाट बिसोरखौथ' लानानै बेरायनो हानाय नङा बारु बेसो बाथ्राया बिसोरखौ लानानै बेरायनो हानाय नङा बाट बिसोरनि साइजफोरखौ नायनानै जोङो लाबोनो हानाय बायदि बेफोरबायदि केपासिटिखौ नायनोसै आरोना रायजो राजाफोर
जों गाबोन फुंनि 6टासोआवहाय बिनिफ्राय ओंखारलांनाय जागोन मानो होनोब्ला आंल' नङा नालाय बिसोरखौबो पिकआप खालामनांगौ नालाय जायफोर थांफागोन बिसोरखौबो पिकआप खालामनांगौ स' गाबोन आं खमावबो 5टा 5:30 सिखारनांगोन ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रां ओमफ्राय ओंखाम संस्लाबनो हायाबाबो दिनै ओंखाम संनानै दोनखानोसै बै ओंखाम संनायखौनो गाबोन फुङावनो सिखारनानै बेखौनो जानानै थांनांसिगोन आरोना गारि सारि गासैबो जों रेडि खालामजोबखाबाय थांनांसिगौल'सो आं दा ड्रेसफोरखौबो पेकिं खालामाखै एक्सुवेलि ड्रेसआ आंना बेयावहाय वेट खालामना दंगासिनो दं आब'आ आंनो थाखाय माखासे गिफ्ट एकदमबारे बायनानै दोनदों प्रेजेन्ट ब्लेजार गोदान ब्लेजार एबारनिफ्राय गोदान ब्लेजारजोंसो गाननानै भिडिअ बानायबावगोन मिथिबायना रायजोफोर आं माने बै ब्लेजारखौ बेबो एराउन्ड प्राइसखौ खोन्थादों प्राइसखौ 15,600 नामा सामथिं ब्लेजार अकल ब्लेजारानो दै अकल ब्लेजारानो 15,600 नि ब्लेजार आरोना आब'आ बेखौ माने बायनानै दोननाय बायदि आं नुदों आरोना ओमफ्राय बिनि गेजेरावहाय एसेबाङानो जागोन आरो लोगोसे नैबे मोनसे माखासे सार्टफोर एग्जाम्पल माने गिफ्ट आरोना माने बेंगलराव फार्स्ट टाइम आं आब'मोननि जायगायाव थांनो नागिरदोंना फार्स्ट टाइम स' बेयो आरोना बिनि थाखायनो जानांगौ ओमफ्राय थेंक इउ स' माच आं आब'खौ धन्यबाद गोसो गोथारै जासिनाय जाबाय जे बियो जोंनि बर' हारिनि सासे सानै गथ'फोरा जायफोर माने बेयावहाय बेंगलरावहाय पास जाना दंमोन बिथांमोनखौ रिसिभ खालामनानै बिथांमोना सरकारनि आखाइसिम दैथायहरनायाव जोंखौ हेफाजाब खालामबाय मदद होबाय एक्सुवेलिथ' सरकारा जुदि लाङामोनब्ला बे आब'मोनानो गावसोरो जानाय लोंनाय गासिबो फेसिलिटिस साननैसो होखाबायना आरो बे जों लायजासिम प्लानिंआ बेनोखामोन माने जों लायजासिम 10 तारिखसिम बिसोरो दोनखानाय बाट सरकार आं जेब्ला बेयाव एप्लिकेसन मोनसे लेटार लिरबायना बै एप्लिकेसन लेटारखौ लिरनाय लोगो लोगोनो एड्रेस होनाय लोगो लोगो बिसोर डाइरेक्टलि बेखौ इनकुइरि खालामहरबाय आरोना कलजों कल बा नेटजों माने एप्लिकेसन माने मेल खालामहरबाय स' बिनि उनाव बिसोर इनकुइरि खालामहरबाय आब'नियाव थांबाय बिसोर मोनसे CID सिस्टेम जाना थांदों जाहैदों माने CID सिस्टेम जाना थांदों बिसोरनि आब'मोननि बिजनेस मावनायावहाय आब'आ पार्लाराव खामानि मावो नालाय गावनि निजिनि माने पार्लार दङ स' बेवहाय थांनानै बेखौ चेकिं खालामहैबाय रायज्लायहैबाय ओमफ्राय बिनि गेजेराव बायदिसिना ओमफ्राय बे फट'खौथ' आब'निखौ आं भिडिअ बानायनायाव होखादों आब'नि भिडिअ बानायनायखौ बेयाव होखादों स' बेखौ सिनायो नामा ओमफ्राय आब'आथ' मिथिखाबाय बेयावनो स' एसेबाबो आन्दाज मोनबाय स' जायनि जाहोनाव बियो बुंनो गोनां जाबाय सैथोखौ बिनि उनाव बिसोर माने जास्ट नायनो होननानै थांदोंमोन जाहैदों बे गथ'फोरखौ नायनो होननानै ओमफ्राय बिनि गेजेराव जेब्ला आब'मोनहा गावसोरनि न'आवहाय लाना थांबाय अब्ला बिनि उनाव बिसोरो लाना थांनो नागिरबाय आरोना जबरदस्ति ओमफ्राय बिनि उनाव आंखौ कल खालामबाय आब'आ ओमफ्राय आं बिसोरजों रायज्लायबाय रुल एन्ड रुल ओमफ्राय उनावहाय आं बिसोरनि चेयारमेनजोंबो रायज्लायबाय स' बिनि गेजेराव बिसोर फैनानै लांफैनो जेब्ला डकुमेन्टस भेरिफाइ जागोन अब्लासो बेवहाय लांफैनो हासिगोन दा बिसोरो जोंनि प्रटेक्सनाव थासिगोन बायदिसिना बुंबाय आरोना अके बिदिब्लालाय नोंथांमोना जुदि लाङोब्ला मोजाङैनोथ' थाहैनो हागोन नङा होमबा मोजांथ' दोनगोन दा नङा होमबा स' मोजां दोनाब्लासो नोंथांमोना एगेन फिन जोंजों एफेल खालामजालायगोन नङा होमबा स' बिनि सायावहाय स' बेफोरखौ टेनसन लानो नाङा जों सरकारनि मानसि स' बे हिसाबै नोंसोर जेबो टेनसन लानाङा बे बाथ्राखौ बुंबाय आरोना थेंक इउ आं बेंगलरनि बे CWC नि अफिसारफोरखौबो गोसो गोरबोजों बिथांमोना जे खोनानाय लोगो लोगोनो डाइरेक्टलि मदद खालामनो ओंखारबोदों स' बयबो जुदि CWC नि अफिसारफ्रा बेबायदि थोंजोङै खामानि मावजोबोबा बुहुमाव अब्ला बैफोर लामा लामथा जे थानाय बिबायारि गथ'फोर दंना बिसोर बिदि थानाय नङामोन बाट बिसोरो समखौ नायनानै सोरबायदिखौ माबायदि खालामनांगौ बेफोरजोंल' जास्ट देखायो बाट बैफोर गथ'फोर बिबायारि जानानै दं जे ट्रेनफ्राव बा अबेबा लामा अबेबा हाथाय बाजार बा अबेबा सिटि बा टाउनफ्राव जे गथ'फोर दंलाबायोना बे बिबायलाबायग्रा ओरै बिबायलाबायग्रा बैसोर गथ'फोरखौ मानो थिखांनो हायाखै बिसोरो बैफोर अरफन बयफोरखौ बा अरफन गार्लसफोरखौ मानो थिखांनो हायाखै बिसोरो बैसोर गैजारिङि गथ'फोरखौ मानो थिखांनो हायाखै बिसोरो बे मोनसे गिदिर सोंथि आरोना जाय मानसिया माने बिदा दङ बा न'खरनि गार्जेन माखासे दं बिसोरखौसो जबरदस्ति लानो हानाय बाट आं बिसोरनि जबरदस्ति लानायखौ जेबो नङा आं बिसोरनो दैथायहरनाय बा बिसोर लांखादों जेबो नंला आं बेखौ सानाखै बाट मोनसे खोथायाव रुल एन्ड रेगुलेसन हिसाबै मालायनि बाथ्रा बुंनायखौ खोनासंनांगौ आरोना जायनि जाहोनाव बिसोर बे बेंगलरनि CWC अफिसारा बारा खोनासंनो नागिरा आरोना दा बिनि गेजेराव जोंनाव नैबे लेटार फैखाबाय नैबे जोंनि काजलगावनिफ्राय बे लेटारखौ मोनखाबाय दायो बे चेयारपार्सना बैबे चेयारपार्सननो हरनो नागिरबाय जायनि जाहोनाव दायो बेयो जों लायनायाव माबा जासिगोन आरोना स' गाइस जों माखासे गोबां बे साननैसो भिडिअ खालामबाय आरो नोंथांमोनाबो बे डनेसननि भिडिअ खालामनायावहाय आं जिखिनि खालामबाय बेवहाय नोंथांमोना मदद खालामबाय आसा खालामो नोंथांमोना इयुनाव आंखौ निरासा खालामा माने मदद खालामनायावहाय मुखुब जाना थागोन जे माबा मोनसे मिशन बा माबा मोनसे साबजेक्ट लायोब्ला सोरखौबा मदद खालामनो नागिरनाय सोरबा गैजारोङै आंबो उइदाउट एनालाइसिस बिजिरालासिनो नायबिजिरालासिनो आंबो जानला मोनला मिशन लाया रायजो राजाफोर
Yes, आं बुङो जानला मानला बिसोर ओरैनो जानला मानला डनेसन भिडिअ ओरैबायदि आं जानला मानला बिदि बानाया नोंथांमोना इनकुइरि खालामनो गोसो दंबा बिसोरनि सायाव नोंसोरो एगेनलि इनकुइरि खालामफिननो हागोन बिसोरनि न'खरनि हालोदा माबायदि आं बिसोरनि सायाव इनकुइरि माने इनकुइरि एनालाइसिस खालामनानैसो आं बे डनेसन भिडिअखौ खालामदों मानो होनबा गैथारा जायनि जाहोनाव बेयाव जों मदद खालामनो हायो आरो जों खौसे जायोब्ला मददाथ' हाखायो स' जायनि जाहोनाव आं बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो बिसोरखौ हेल्प खालामनाय जादों दा बाथ्राया बेसोखि जोंनि जेसेबांखिनि डनेटार्स जायफोर मदद खालामदों जायफोर माने मा होनो डनेसन होदों बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों दिनैनि बे मोनाबिलियावहाय गाबोन लिरनायनि सिगां आं गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिहरबाय नोंथांमोना जोंखौ जे बैसोर सानै गथ'फोरखौ लायनायावहाय जेसेबांखिनि अननानै डनेसन हरबाय आंनि गोसो गोरबोआ गोबां गोजोननाय मोनबाय रायजो राजाफोर जेसेबांखियानो जाया मानो बिराद गोसोआ गोजोननाय मोनबाय आंनि मान सनमानाबो थाबाय लोगोसे नोंथांमोना आंखौ मदद खालामनानै जुदि आं बै खामानिखौ जुदि मावना लानायाव जुदि नोंथांमोना मदद खालामनाय नङाबा येस आं मा जागौमोन आंथ' मिथिनो नंला बिसोरनि न'खरावथ' गैखायानो जाहैबाय बेखौ लायनो थाखाय दा लायनो थाखाय एसेबांथ' गोहो गैखायानो जायो नङा होमबा थ' ओमफ्राय उनाव जुदि नोंसोरबो मदद खालामोमोनब्ला आरो फारसेथिंजाय बिसिनाव गैयामोनबा अब्ला मा जागौमोन खुनु खोथायानो आं बुजिनो हाला आरोना बाट नोंथांमोना जे मदद खालामबाय आंनि माबाखौबो सनमानखौबो लाखिबाय नोंथां रायजो राजामोनहा जोंनि माखासे CRPFआवनो जानाय मावनाय इन्डियान आर्मियावनो मावनाय सोरबा डिफेन्स बेफोरबायदि सोरबा टिचाराव मावनाय सोरबाबा माबायाव NGO खामानि मावनाय सोरबाबा लेबार खामानि मावनाय बिथांमोना माने मदद खालामहरबाय आं गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय खुलुमनाय थाबाय रायजो राजाफोर गोजोन्थों आरो नोंथांमोना मोजां सिमां नुथोंसै दिनैनि हराव थेंक इउ सो माच